रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां बाथ्रा हाग्रामा रिटार्न केन्सेल বিজেপিক নালাগে বিপিএফৰ সহায় প্ৰমোদ বড়োৰ স্থান সুৰক্ষিত কোনো পলিটিক্যাল কথা পাতা নাই কাৰণ মোৰ হাতত 75 সিট আছে তিনটাকৈ বাই ইলেকশন আছে গতিকে এতিয়াতো বিজেপি কোনো মেজৰিটিৰ কাৰণে সিট নালাগে সেইকাৰণে আজিৰ দিনত ৰাজনৈতিক কোনো আলাপ আলোচনা মই কাৰো লগত কৰা নাই মোৰ টোটেল ফোকাছটো হৈছে এডমিনিষ্ট্ৰেশ্যন প্ৰমোদ চলি আছে আপুনি জানে বিটিআৰত যে কাউন্সিলৰ গভৰ্ণমেণ্টখন ইউপিপিএল ভাৰতীয় জনতা পাৰ্টি আৰু জিএছপি গণ সুৰক্ষা পাৰ্টি এই তিনিটা দলৰ সমন্বিত প্ৰচেষ্টাত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিটিআৰত চৰকাৰ চলি আছে আৰু আগন্তুক 5 বছৰ তেওঁৰ নেতৃত্বতে তাত চৰকাৰ চলিব आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथांमोना फोरमायबायना होबायदि मिया निउसआव बिटिआरआव 5 बोसोरनि थाखाय प्रमोद बर' सारानो चिफ जानानै थाबाय थासिगोन बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि सरकारा 5 बोसोरनि थाखाय सोलिबाय थासिगोन मोजाङै खुंलांनो हासिगोन होननानै मिया फोरमायनानै होबाय आरोबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो फोरमायना होबावो जे बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिआव बे सरकाराव 75 एमएलएफोर दं आरो बिपिएफनि सासेबो एमएलएनि गोनांथि गैया होननानै बुंनानै होबावो जोबोर लाजिथाव बाथ्रा रायजोफोर बिजेपिआव फिन हाबफैनो नागिरदोंमोन जोंहा बै लाजिगि बिपिएफ पार्टिनि मानसिफोरा हाग्रामा महिलारिया बिराद दिसपुराव थांलाय मिनिस्टार एमएलएनि दरजा थांनानै लोगो हमहैदोंमोन नाथाय साननाया जाफुंखाया मिथिखानाय बाथ्राथ' मानो होनोब्ला हाग्रामाया सासे थगायसुला मानसि बिपिएफ पार्टियानो मोनसे थगायसुला मानसि कंग्रेसखौ खेबनै थगायबाय बिजेपिखौबो थगायनानै थांबाय आरोबाव कंग्रेसखौ थगायनानै बिजेपिआव हाबफैनो नागिरदोंमोन बिश्वासघातक हाग्रामानो खालि पावार नांगौ फैसा नांगौ थाखा नांगौ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गावनि आथिं सिङाव दोननो नागिरो सोर थानो दानि जुगाव बयबो गोरों जाबाय बयबो मिथिगौ सासे जाम्बा मानसिनि आथिं सिङाव रावबो एसेबां बोसोर थानो लुबैया मिथियाव थाबाय 17 बोसोर दा बुजिबाय मिथिबाय बिटिआर जाबाय जौगासिगोन जोंनो हाग्रामानि गोनांथि गैया हाग्रामाया बर' हारिनि थाखाय जेबो खालामाखै बे गावनि थाखाय गोबां करोड़ रां खामायनानै लाबाय हाग्रामानि सरकारनि समाव एकदम हिसाब गैयै मानसिफोरा बुजाबाय एबसुनिफोरा बुजाबाय इउपिपिएलनिफोरा बुजाबाय रायजो राजाया बुजाबाय बड'लेण्ड सोमावसारनो थांनायनि मुङाव बेनिखायनो सिन्था खालामनाङा रायजोफोर जोबोर मोजां बाथ्रा 5 बोसोरनि थाखाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि सरकारा आराम सोलिसिगोन आरो बे प्रमोद बर' सारानो 5 बोसोरनि थाखाय चिफ जानानै थाबाय थासिगोन गोजोनथाव बाथ्रा हाग्रामाखौ केতিয়াव फोथाया रावबो बेयो फोथाय खेबस' खालामजोब्बाय मानसिफोरखौ बिटिआर ओनसोलनि मानसिफोरखौथ' फोथाय खेबस' खालामबाय आरो नोङो कंग्रेस बिजेपिखौ बिराद बिश्वासघातक खालामदों बियो बिजेपिखौ गारनानै कंग्रेसखौ गारनानै बिजेपि बिराद बिश्वासघातक बिखौ रावबो फोथाया दा फोथायला बेनिखायनो दिनै बिजेपिआ बिसोरो बिजेपिआव फैनो नागिरनायखौ नाकस खालामबाय मानि थाखाय फोथाय खेबस' मानि थाखाय मानसि बुग्रा पार्टि जौ लोंग्रा पार्टि मानसि बेयाव ज' जानानै थायो बेनिखायनो रायजो राजाफोर बिपिएफनि मानसिफोरा जाहाथे